खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो माइदांस्रि दालाय दुलाराय बाथौ गौथुमा नैथि मंगलबार गोथार बाथौ सान फालिथाय फालिदों। चिरां जिल्लानि खुंग्रिं सामथाइबारि माइदांस्रि बाथौ थानसालियाव खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो माइदांस्रि दालाय दुलाराय बाथौ गौथुमा नैथि मंगलबार गोथार बाथौ सान फालिथाय फालिदों। बे हाबाफारियाव गाहाय हाबग्रा लामा बेखेवना होयो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया। बेखेवखांनाय लोगो लोगोनो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया रायजो राजानिसिम गोथार बाथौ साननि गोजोन हामलायथि जासिहरो। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। दिनै माग दाननि नैथि मंगलबार थामहिनबा गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुम लोगोसेयैनो माइदांस्रि दालाय दुलाराय बाथौ गौथुम जथायै सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोनहा मोनसे गाजा गोमजायै हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आंखौ गाहाय हाबग्रा लामा बेखेवगिरि महरै बिथांमोनहा लेंहरनाय लेखा आं बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै एसे सिगाङाव आङो बे गाहाय हाबग्रा लामा बेखौ आङो बेखेवनानै होबाय। आङो खोब गोजोननाय मोनदों। आङो खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोन, माइदांस्रि दालाय दुलाराय बाथौ गौथुमनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिदों। आरो बे ओनसोलाव थानाय जोंनि बाथौआरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि आं साबायखर जासिगोन। आङो दिनैहाय सारा बुहुमाव थानाय गासै बाथौआरि जोंनि धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम आंनि गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय आङो गिबियाव जासिबाय। आङो दिनैनि बे गोथार सानजों आङो बेखौनो फंनैसो बाथ्रा आङो बुंनो सिगांदों जे बाथौ धोरोमा बर'फोरनि मोनसे सिनायथि। बाथौ धोरोमा बर'फोरनि गुदि धोरोम। बाथौ धोरोमा जोंनि माहारियारि धोरोम आरो जेराव बाथौ बेयाव सिजौ, जेराव सिजौ बेयाव बाथौ, बे सानस्रिखौ लानानै जों दिनैहाय बे धोरोमखौ जोङो गोबाथाबनानै जोङो फुजिगासिनो दङ आरो इयुनावबो बे धोरोमखौ जोङो सिबिनानै जोंनि बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानाय बेजों जोङो सिनायथि होनांगोन। आरो बुहुमनि बिखायाव जोङो बाथौ धोरोमखौ फोसावनायनि थाखाय जों दिनै बाथौआरि जोंनि सुबुंफ्रा, जोंनि बाथौ धोरोमनि गौथुमफ्रा आरो जोङो जयैनो बेखौ मावनो हानांगोन। आरो इयुनाव जोङो गुबुन गुबुन धोरोमा जेरैबायदि दावगालांबाय, गुबुन गुबुन धोरोमा जेरैबायदि गेरेमसा महर लाबाय, बे बाथौ धोरोमखौबो जों बुहुमाव गेरेमसा धोरोम हिसाबै जों गायसननो थाखाय जों दिनैहाय नांथाब नाजा दिनै खालामगासिनो दङ। आरो दिनैनि बे गोथार सानखौ जोंनि आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा दिनै नैथि मंगलबारखौ जोंहा मोनसे हलिडे बन्द' सान हिसाबै फोसावदों। बिनि थाखाय आङो जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन आरो आसा खालामगोन जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बे बाथौ धोरोमखौ बुहुमाव गायसननो थाखाय जोंनि गोदान जेरै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों मोनसे दिशा गोनां लामाजों धोरोमनि सान्थौ आरो सानस्रिजों आरो जोंनि माहारिबाद सानस्रिजों जोंनि धोरोमखौ जोङो गोबाथाबनानै जोङो लानो हानांगोन। आरो बुहुमाव जों बेखौ गुबुन धोरोम बादि जोङो मोनसे साबना हाबनायै जों लांनो हायोबा निसय जोंनि धोरोमाबो बयजोंबो गनायजानाय मोनसे धोरोम जागोन, आं बेखौ मिजिं खालामो।